YouTube channel guys for गिबि-गिबियावनो गासैनिसिमबो दिनै second week of May गासैनिसिमबो Mother's Day नि अननाय आरो खुलुमनाय गोसो गोरबो बिखा बिख्लोनिफ्राय गासैबो बिमा बिफानिसिम स्र'है जासिहरग्रोनाय थाबाय guys for दिनै स्पेशल डे बेनिखाय आङो दोंसे खन्थाइ लिरगासिनो दानोसै आर्लि इन दा मर्निं लोगो-लोगोनै माने साखापसे लोंखांनानै खन्थाइ लिरगासिनो आरोखि ओमफ्राय दिनैनि प्रग्रामा ओरैबायदि स्पेशल अकेशन जानो थांगासिनो गाइसफोर नायलांबाय था गाइसफोर भिडिअखौ आरो भिडिअनि जोबनायाव मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक आरो चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनानै होलांदो गाइसफोर बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै गाइसफोर थेंक हेपि मादार्स डे इउ आखायाव बारसे बिबार लानानै मान बावो आं दिनैनि गोथार बुब्लियाव आखायाव बारसे बिबार लानानै मान बावो आं दिनैनि गोथार बुब्लियाव अनसुलि आयै आंखौ नोंनो फोरोंबाय नोंनि बादि अननायखौ बुहुमाव सोर होबावनो नोंनि बादि अननायखौ बुहुमाव सोर होबावनो अनसुलि आयै जोनोमगिरि नों आखायाव बार
बारसे बिबार लानानै